बिटिआर सुक्तिखौ जुदि एनडिएफबिनि सेक्रिफाइसखौ माने गोसोआव लानानै खालामनायमोनब्ला बेखौ मोजां जागौमोन माथ्र' बे माने बिटिआर सुक्तिखौ खालामदों एनडिएफबिखौ माने आनडिउ एडभान्टेज लानानै बोरै पावाराव फैनो हानो बेखौ लानानै खालामनाय जादों डेलिमिटेसनखौ जागोन होनना बुंदों 27 जागोन दा डेलिमिटेसन जायोब्ला मोजां आरो जों बेखौ जरदार भाबै जों पार्टिसिपेट खालामनांगोन बाहागो लानांगोन थांनाय बाराव जेरैखि 2022 आव 23 बेयाव जेब्ला डेलिमिटेसन जायो बिटिसि एरियायाव एमएलए सेगमेन्ट बारायो आरोखि 15टा सेगमेन्ट दा बे 15टा सेगमेन्टखौ जोङो दाबि खालामदोंमोन जे बिटिसिआ जिहेतु 6 शिड्युल आरो बे 6 शिड्युल एरियायाव नोङो माने एमएलए सिट बानायोब्ला एमएलए कन्स्टिटिउन्सि बानायोब्ला बेफोर गासिबो रिजार्भ जायो बे 15टाखौ जों रिजार्भ खालामनांगौ जों दाबि खालामदोंमोन बे दुर्भाग्यआव जोंनि गेजेराव जों दाबि खालामबाय जों दुलाराय बर' फरायसाफ्रा डिफेन्स बर' मोना दिनै माने 6टा सिट होनायावनो माने बिराद रंजाबाय फुर्ति खालामबाय बमा गावबाय धन्यबाद होबाय दा बेफोरो जोंनि गेजेराव जोंनि उइकनेसखौ मोनब्ला माने गभर्नमेन्टआ जोंखौ माने गनायहोनो नारसिननो गोरलै मोनो दा जों दाबि खालामबाय नै फारसे एबसुआ नोङो 6टा सिटखौ लानानै माने गोजोन माने रंजानाय फोरमायबाय अब्ला नों 15टानि गेजेराव जों 6टाल'सो मोनबाय 9टा सिटआ 9टा सिटआ दिनै जेनेरेल जाबाय अब्ला जों बेखौ जों बोरै गोजोननो 6 जनल' बे जानो नाङामोन 6 जनल' जोंनि थाखाय रिजार्भ जानांगौमोन दा जों बेखायनो बेखौ दुखु मोनदों बिटिसिनि जेसेबांखि सिट बाराया मानो एमएलए सेगमेन्ट जों बेखौ ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ खालामनांगौ होननानै जोङो दाबि खालामगोन कनस्टिटिउसना जोंनि फेभराव दंखायो कनस्टिटिउसना 6 शिड्युलनि प्रभिजनआ जोंनि माने फेभराव दंखायो दा जों बेखौ स्ट्रं भाबै दाबि खालामगोन आरो जों एबार बयखौ आपिल खालामगोन जाहाथे जोंनि गेजेराव बिदि डिभिजन जालायनानै ओरैनो सोरबा एक्सेप्ट खालामबाय नोंनि जिनिसखौनो बिदि जे जाया जों बेखौ दाबि खालामगोन ओमफ्राय लोगोसे बिटिसिआवबो जुदि 60टा समस्ति बारायनो होनदोंब्ला बारायदों 60टा समस्तिया बे 60टा समस्तियाबो जोंनो बे बिटिसिनि जायनाखि 2003 एकर्ड बे एकर्डनि रेसिय' बे रेसिय' बायदिबो खालामथों होनबाबो जों आपत्ति खालामनाय नङा जेनेबा बिटिसि एकर्डआव जोंनो होदोंमोन 40टानि गेजेराव 30टा रिजार्भ जोंनो होदोंमोन ओमफ्राय मोनबाया अपेन फर अल बयनोबो बेयाव ट्राइबेलाबो दाराय हायो बयबो दाराय हायो आरो मोनबाया जेनेरेलनि थाखाय रिजार्भ दा जुदि 60टा बारायब्ला बे समाव जोङो ट्राइबेलनि थाखाय बर'फोरनि थाखाय जों बेयाव माने बिटिसिनि जेरैखि एकर्डनि माने स्प्लिट रेसिय' बेबायदिजों जोंखौ माने सुजुंफिननांगौ जों बेखौ दाबि खालामगोन दा अदेबानि जोंना बे बिटिआर एकर्डआव जानाखि लिरदों बिसोरो बे गिदिर भुल बियो जों बेखौनो दाय हमबायदों जों बेखौ बुंबायदों जे माने बिटिआर जानायनि उनाव बिटिआरआव जुदि 60टा सिट बारायोब्ला दा बेयाव माने 10% रिजार्भेसन बादियै माने होनाय जागोन होननानै लिरनाय दं आरोखि बिटिआर एकर्डआव दा बेखौ होयोब्ला नोङो अब्ला जों बेसेबां मोनगोन 6टाल'सो मोनगोन 60टानि गेजेराव 6टा मोनब्ला जोंलाय माथो लाब जाबावनो जालाय जेबो लाब जानाय नङाना दा जों दाबो माने 60टा जों सिट जुदि होयोब्ला दा जों बेखौ जे माने 6टा सिटखौ लायोब्ला जों बिटिआर सुक्ति बादियै बेथ' जानाय नङा ओरैनो जों बेखौ स्ट्रंलि रिजेक्ट खालामनांगोन आरो स्ट्रं भाबै दाबि खालामनांगोन जोंनो 60टानि गेजेराव ट्राइबेलफोरनि एबसुलुट मेजरिटि जों होनांगोन माने बिटिसि एकर्डनि जेरै माने रेसिय' होदों रिजार्भेसननि बेखौ जोंनो होनांगोन जों बेखौ दाबि खालामो सार फारसेथिं सेपारेट बड'लेण्ड डिमान्ड खालामगासिनो दङ आरो दा समाव फारसेथिं मानगोनां हाग्रा बंग्रा सारा बिटिसि काउन्सिल सालायगासिनो दङ दा बे बिथिंखौ जों नायहरनानै जुदि बाथ्रा बुंनो थाङोबा बिनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव बोराबलायनो फैगोन नामा बेथ' बोराबलायनो नाङा फारसेथिं ओरै बड'लेण्ड रायजो नांगौ होनना बुंदों फारसेथिं बिटिसिखौ हाग्रामा महिलाया सालायगासिनो दं बेथ' बेयाव बोराबलायनाय बाथ्रा फैनाङा बेयाव खुनु कन्ट्रडिक्सन बाथ्रा फैनाङा बड'लेण्ड रायजोखौ जों सोरजिनांगोन बेखौ नांथारगोन आरो हाग्रामा महिलाया सालायदों बिथाङाबो मोजाङै बिटिसिखौ सालायलांथों राजनिथि माने जायनाखि एरेन्जमेन्ट बेखौ गाव मोजाङैनो खुंलांथों जों बिटिसि मोनबाय जेला बेखौ मोजां खुंलांथों जों बेखौ लुबैयो बिनि गेजेराव जे कन्ट्राडिक्सन फैगोन बे जानो नाङा आरो बड'लेण्ड रायजो फैनायखौ जुदि बे गाज्रि मोनोब्ला उसुबिदा मोनोब्ला बेथ' रायजोफ्रा गावखौनो गाज्रि मोननो थानो आरो बिटिसिनि खुंगिरिफोरखौ गाज्रि मोनगोन जाहाथे बेसिम फैनो नाङा प्रश्न जानो हागौ जेनेबा बे रायजो बिबाय नोंनि दिनाव नों मा बुङो सापर्ट खालामो खालामा बेबायदि बाथ्रा फैनो हागौ नङा होमबा दा बिदि फैयोब्ला बुंबानो जाबाय रायजो बिग्राया बिबाय थागोन बेखौ जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया बेखौ आंहा बिटिसिखौ खुंबाय थागोन बेखिनिया गैया आंहा अपस खालामनाय माने बेखौ बाथ्रा फैया रायजो मोनब्लाथ' मोजां बेखिनि बाथ्राखौ बिथाङा बुंब्ला रायजोफ्राबो सापर्ट खालामगोन आरो बिथाङा जोंखौ डाइरेक्टलि सापर्ट खालामनो हायाब्लाबो माने इनडाइरेक्टलि जाहाथे माबा खालामनो हायो बिथाङा इनडाइरेक्टलि
ब्लेसिं होनाय आशीर्बाद नायो अबस्थ' खालामनाङा दा बे खेथ्रआव जोङो दा लुबैदों खुंलांदों बिटिसिखौ मोजाङैनो हाग्रामा मोजाङै बिथाङाबो बिटिसिखौ बिथाङा लाबोबाय एथ' खस्थ' खालामनानै संग्रामनि गेजेरजों गोबां मानसि जिउ गारबाय दा गथे बिथाङा बेखौ गोसो होथों मोजां इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया मोजाङै सालायलांगोन आरो फारसेथिं जुदि सोरबा रायजो बिग्रा ग्रुप ओंखारबायब्ला रायजो बिनो नागिरदोंब्ला बेखौ जों आपत्ति खालामनाङा जोङो बेखौ मोजाङै मददबो होलायनांगौ दा जों बेखौ लुबैयो आरो रायजोखौथ' मोनथारनांगोनखा जोङो दा बे आरो जों बे रायजो मोननायनि थाखायथ' अनेक आन्दलन जादों जोंनि गेजेराव बिएलटिनि आन्दलन जादों एनडिपिनि आन्दलन जादों दा बिएलटिनि माने बिएलटिनि जायनाखि आन्दलन बे आन्दलननि गेजेरजोंथ' दिनै बिटिसि मोनबाय रायजो मोनाखैब्लाबो थांखियाथ' आलादा रायजोमोन आलादा बड'लेण्डमोन ओंखायनो बड'लेण्ड रायजो बिनायाव रावबो आफसुस थानो नाङा बयबो सापर्ट खालामगोन आं आसा खालामो आरो जेसेबां एनडिपिफोर दङ बिथांमोनाबो जेबो जिथु माने लाबोनो हायाखिसै जेबो होनो हायाखिसै दा बिथांमोनखौ थगायबाय फोथायखेबस' खालामबाय प्रमद बर'मोना आलाय सिलाय खालामबाय गोदाव सोराव दिनै एनडिपिनो माबा मोनसे बुंनो स्कपखौ होआखै मोनसेबो लामा दोनाखिसै दिनै जेबो लाबोनो हायाखिसै जेबो लाबोना होफैनायनि खुनु माने खाबुखौनो होआखिसै बिथोर खालामबाय बे लामा गेजेरावनो हाबसननानै थगाय थसि खालामबाय दा गथे दिनै जुदि एनडिपिफ्रा जुदि जेसेबां माबाफोर दं बिसोरबो रायजो बिदिनि थाखाय बिसोरबो जिउ गारदोंमोनब्ला जुजिदोंमोनब्ला दिनै बड'लेण्डनि थाखाय बिसोरबो सापर्ट खालामफिनगोन आंहा बिसास दं आरो जों मिला जुलानि बेखौ खामानिखौ मावलांगोन सारा सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि सामान्यथार गामिफ्रासो माने बिटिसियावहाय सोसन जाबाय खिन्थु बांसिन गामिफ्रानो माने थालांगासिनो जानो थाखाय दा बिनि सायावहाय सारा मा बुङो जोंनि दाबियाथ' अरिजिनेलि एखेबारे संकस्त सुदिया बड'लेण्ड रायजो बिनायनि दाबिया दा गेजेराव गोबां माने जोंहा दुखु जाबाय जों सोसनजोबनो हायाखै गोबां माने आन्दलन खालामबाय मोनथाम एकर्ड जालांबाय जोंहा बिएसि बिटिसि जाबाय आरो बिटिआर जाबाय सोसननो हायाखै बेयाव जों दुखु खालामो हाबनांगौ आरो गोबां कन्ट्रिबिउसन दं सनितपुर डिस्ट्रिक्टआ आरो जेब्लानाखि गहपुराव मासाखार जायो बे गहपुर मासाखार जानायनि उनावसो बर'नि माने माबाया मुभमेन्टआ बिराद ममेन्टामाव फैदों बिराद ढौ मोनसे जादों आरोखि दा गथे बे एरियाखौ गारनानै जोङो बिटिसि जानाय बेखौ जों माने खुनुदिन जोङो सन्तुष्ट गैया दा गथे बे एरिया हाबसननांगौ आरो दा जाखिनि एरिया हाबसनबाय दा एरिया हाबनाया बे जुदिबा माबा जादों बे सेटेलाइटआव होदों सेटेलाइट बे खुनु बाउन्डारि गैया गामिल' ओरैनो सोसनदों दा बेखौ जोङो एरियाखौ सोसननानै सेटेलाइट नङाब्लानो जों मोनसे एरिया बेयाव हाबनांगौ आरो बे जायगायाव मोनसे डिस्ट्रिक्ट बा साब डिभिजन बेयाव दाहैनांगौ आरो बेबायदिनो जोंनि माने सनितपुर जिल्लानि माने रिप्रेजेन्टेसना बिटिसिआव फैनांगौ जों बेखौनो लुबैयो आरो नैबे जायनाखि बड'लेण्ड मुभमेन्ट जाफिनगोन बे बड'लेण्ड मुभमेन्ट जागोन समावबो जाहाथे आरोबाव एकर्डफोर जायोब्ला बे एरियाफ्रा थालाङा दा मोनसे खाबु एसे मोनबाय जोंहा जेनेबा सनितपुर जिल्लानि माखासे गामिफ्रा हाबबाय सेटेलाइटब्लाबो जों बेखौ लानानै देनां उनाव टक्सफोर जायोबा बड'लेण्डनि बेफोराव जों माने दाबि खालामनो हायो गुवार एरियाखौ सोसननांगौ होननानै दा गथे बे एरिया सोसननायाव जोंहा माने दुखु मोननांगौ बाथ्रा गैया सोसननांगौसो आरो सोसन हायोब्लासो जों मोजां मोनो गोजोननाय मोनगोन